이 घटनाया जादों बै समाव प्रमद बर' आरो जयन्त बिथांमोनानो जेनाखि एमपि बिथांमोननि आखाइ दं आरो प्रमद बर'आनो थिनदों होननानै जायनाखि मानसिफ्रा आंखौ गाग्लोबहैदोंमोन बै समाव बिथांमोनानो गोरा गोरा माने होख्रावनानै बुंदोंमोन जोंहा सेन्ट्रेलनिफ्राय प्रमद बर'निफ्रायनो अर्डार दंखायो जयन्त बसुमतारिनिफ्राय अर्डार दंखायो बेबायदि बिथांमोना जेनाखि बुंदोंमोन आरो बै समाव नोंथांमोननि मिडियायावबो बे माने मोनसे फोसावजानाय जादों दिनै नुबाय नंगौ खोथाफ्रा गासिबो सैथोजोब बिथांमोना एसपिनिफ्राय आरम्भ खालामनानै असिनिफ्राय मेजिस्ट्रेटसिम बिथांमोना बायनानै दा केसखौ बिसोरो नर्माल खालामनायनि मोनसे पलिसि बाहायगासिनो दं आरोखि नांगासिनो दं आंनो न्याय नांगौ आं जास्टिस मोननो थाखाय बे केसखौ होनाय जादोंमोन ओमफ्राय आं दिनै फैयै फैयै नुबाय दाखालि खेबसे आरो दिनै खेबसे आं मोजां मोनसे जिनिस प्रुफखौ आं मोननो हादों कर्टआव फैबाय थानाय लाबा बेनो आंना माने कमप्लिट आंखौ बुहैनायाबो माने जायनाखि मानसिफ्रा बुहैदोंमोन बिथांमोनखौ आंखौसो उल्था केस होदों आं बिथांमोनखौसो पार्टि अफिसाव इउपिपिएल अफिसाव थांनानै दानहैदों होननानै बिसोरो माने बेबायदि मिसा मोनसे केस होदों आरोखि बिनि थाखायनो आं दिनैहाय नैबे चिरां कर्टआव दिनै हियारिं दंमोन ओमफ्राय बे हिसाबै जों सफैदों दा बेवहाय आं दिनै मोनदों आं 6 टाइम जाबाय कर्टआव फैनाया दा बेवहाय 6 टाइमाव आं दा बुजिनो हाबाय आरोखि माखासे माबाफ्रा ओरैबायदि षड़यन्त्र जानानै दङ दा मा होनबावनो बेखौ जोंनि कर्टआव जेनाखि रिपर्टखौ लिरना हरदोंमोन पुलिसा सार्भे खालामदोंमोन बे कमप्लिट चेन्ज जानानै दं आङो दाखालिनिफ्रायनो फैबाय थादोंमोन खिन्थु नै दिनैहाय आङो गासिबो डिटेल्स मोनबाय आङो मोनसे दरखास्त होनानै बै जेनाखि चार्जशिट बेखौ बिदोंमोन बिनियाव दिनै नायबाय जोङो माने कमप्लिट आंखौ बुहैनायाबो माने जायनाखि मानसिफ्रा बुहैदोंमोन बिथांमोनखौ आंखौसो उल्था केस होदों आं बिथांमोनखौसो पार्टि अफिसाव इउपिपिएल अफिसाव थांनानै दानहैदों होननानै बिसोरो माने बेबायदि मिसा मोनसे केस होदों आरोखि आरो बिथांमोना उराबाथरजों फोसावगासिनो दं जे केसाव जों देरहागोन आरो जायनाखि बुजादों बे मानसिया माने थाखा फैसा लानानै बेबायदिनो माबा मोनसे कमप्रमाइसनि खोथा फैबाय थादों बेबायदि होननानै बांसावदों आरो खिन्थु आं दिनैसिम नांगासिनो दं आंनो न्याय नांगौ आं जास्टिस मोननो थाखाय बे केसखौ होनाय जादोंमन ओमफ्राय आं दिनै फैयै फैयै नुबाय दाखालि खेबसे आरो दिनै खेबसे आं मोजां मोनसे जिनिस प्रुफखौ आं मोननो हादों कर्टआव फैबाय थानाय लाबा बेनो आंना जे घटनाया जादों बै समाव प्रमद बर' आरो जयन्त बिथांमोनानो जयन्त ब्रह्म बे जेनाखि एमपि जयन्त बसुमतारी माने जेनाखि एमपि बिथांमोननि आखाइ दं आरो प्रमद बर'आनो थिनदों होननानै जायनाखि मानसिफ्रा आंखौ गाग्लोबहैदोंमोन बै समाव बिथांमोनानो गोरा गोरा माने होख्रावनानै बुंदोंमोन जोंहा सेन्ट्रेलनिफ्राय प्रमद बर'निफ्रायनो अर्डार दंखायो जयन्त बसुमतारिनिफ्राय अर्डार दंखायो बेबायदि बिथांमोना जेनाखि बुंदोंमोन आरो बै समाव नोंथांमोननि मिडियायावबो बे माने मोनसे फोसावजानाय जादों दा बे जिनिसखौ दिनै जोङो बिसिबसे आंनि मेसेज होफैदों दिनै नुबाय नंगौ खोथाफ्रा गासिबो सैथोजोब बिथांमोना एसपिनिफ्राय आरम्भ खालामनानै असिनिफ्राय मेजिस्ट्रेटसिम बिथांमोना बायनानै दा केसखौ बिसोरो नर्माल खालामनायनि मोनसे पलिसि बाहायगासिनो दं आरोखि ओमफ्राय बे चार्जशिटखौ मोननो थाखाय आङो 3 मास नांनांदों 3 मास हल्ड खालामनायाव बिथांमोना मा जाबाय चार्जशिटखौनो एसपिआ फिटिं खालामनानै एसपिआ चार्जशिटखौ हरनो नागिराखैमोन दिनै आंनि नाजाथाबनायाव दिनै चार्जशिटखौ बिथांमोना गथायनांबाय आरो बे चार्जशिटखौ लानानै जोङो दा केसखौ सालायबाय आरोखि खिन्थु बिनि सिगां गभर्नमेन्ट उकिल आरो मेजिस्ट्रेटआ खुद आंखौ कनभिन्स खालामदों जे नोंथाङा कमप्रमाइस जानो गोसो दंना गैया माने गोजौनिफ्राय बुंहरदों एमपि एमएलएफ्रा बुंहरगासिनो दङ नोंथाङा कमप्रमाइस जायोबा मोजां जागोन होननानै आंखौ बुंदोंमोन 5800 थाखा नोंथाङा द्राफ्ट दानदो बेनिफ्राय नोंथांनि केसखौ फोजोबना होनायसै खारन गोजौनिफ्रायबो फैगासिनो दं होननानै बे जिनिसखौ बे खोथाखौ बुंदों आरोखि ओमफ्राय आंनो खुद जेला आङो कर्टआव आदालतनि टाइमाव आं फैयो अब्ला जोंना जयन्त बसुमतारी साराबो उकिलनाव फन हरगासिनो दंमोन बे केसखौ जेरैब्लाबो माने आंनि फारसे माबा खालामना होनांगौ ओमफ्राय माबाखौबो मेजिस्ट्रेटखौ बिथाङा बाय फन बुंहरदों खुद आंनो दङ आंगोनावनो बे फन फैनायाव आरो उकिलाबो हमनानै लाउड स्पिकार होनानै रायलायनाय जादों आरोखि दा बेवहाय दिनै आं रोखा जाबाय जे बे इउपिपिएलनि जायनाखि नेता गुन्दा फिसिग्रा बिथांमोनहा माने बिथांमोननि पलिसियावनो दिनै जोङो बेबायदि गाग्लोबजानाय जादों आरो खस्थ' मोनदों आरो इयुनाव आं सानदों इउपिपिएलनि बेबायदि लिडारफ्रा जुदि बेबायदि गुन्दा फिलायनानै जुदि दोनबाय थायोब्ला बर' हारिया बेवहाय खुनु पदे इनभल्भ जानांगौ बा सापर्ट होनांगौ बे बाथ्राया फैया होननानै आं दिनै फिल खालामदों आरोखि मानोना आं भुगिबाय जोंबो इउपिपिएलनि हार्डकरमोन बिराद हार्डकरमोन आं सासे चेयारमेनमोन बिसिसिनि जोंनो गायसनगिरिमोन दिनै बेबायदि अयथासार बिसोरनि गाग्लोबनाय उदखारावनो जों दिनै बिपिएफआव फैनांगौ जादों आरो आंजों लोगोसे जायनाखि माने एक्टिभ वार्कार जोंजों लोगोसे गामि ओनसोलाव थाग्रा
सापर्टार एकदम गागु इउपिपिएल बिथांमोनाबो बिपिएफआव जइन जाफैनांगौ जादों बेखायनो आं दिनै रायजो राजाफोर बुंदों जे सैथो खोथाखौ बुंनायाव जोंहा जेबो माबा थाङा जोङो गिनांगौ गैया सैथो बाथ्राया बेनो गासिबो जोंनि बर' हारियाव गन्दगल लाबोग्रा दुर्निति गुन्दागिरि दादागिरि लाबोग्रा इउपिपिएलआवनो दंजोबोना आं दिनै फिल खालामबाय आरो नोंथाङा नियायखौ माब्लासिमाव मोनगोन आसा खालामो? नियायखौ आङो थाब लुबैदों जार फले आङो मासाव खननै गाहाम आं कर्टआव थारिख लादों आरोखि थांनाय 12 थारिखआवसो दंमोन नै दिनै 19 थारिख दिनैबो आङो कर्टआव फैबाय जाहाथे आङो माने जास्टिसखौ थाब मोनो बिनि फिथाइया मोजां जा गाज्रि जा जों मोननो लुबैदों आरोखि बे फिथाइखौ बेनिखायनो जोङो कर्टआव माने थाब हाजिर जानायनि थाखाय थारिखखौ दाननाय जादों आरो